ছয় জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণত চৰকাৰে আপত্তি কৰা নাই। বড়ো, ৰাভা, মিচিং। खुलुमबाय बयखौबो फिन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट बा फंनैसो गोनांथार माखासे बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो मेनलि नैबे टपिकआनो जागोन जे जाय मोनद' हारिया दा एसटि डिमान्ड खालामबाय थादों। बे एसटि डिमान्ड खालामनायनि जितु बिनि सलुसन जितु जानो गोनां बियो बारा गोबाव गैला, सानथामसोल'सो दङसै। नभेम्बरनि 25 तारिखआवनो जानो थांगासिनो बिनि मा सलुसन जायो आरो। तो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि माखासे जाय थांनाय बारलांनाय जितु 2020 निफ्राय 2025 सिम बिटिआर गभर्नमेन्ट दंमोन जे इउपिपिएल गभर्नमेन्ट। तो इउपिपिएल गभर्नमेन्टनि माखासे माने स्किमफोर बा हारिनि नामाव जितु मावलांनाय खामानि बेखौ सोलायनानै दा बिटिसिनि गोदान बिपिएफ सरकारा माने सोलाय सोल' खालामनाय। बिनि माखासे बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नैबे समाव गिबियावनो नोंथांमोना नैबे बाथ्राखौ फोरमायगोन नागिरदों जितु थांनाय 2020 निफ्राय 25 सिम जितु मानगेदेर प्रमद बर' सार सलायनायनि जितु इउपिपिएल गभर्नमेन्ट दंमोन, बै समाव सालबारि कन्स्टिट्युन्सिनि आन्डाराव जितु बड'लेण्ड मुभमेन्ट बा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङै जाय जोहोलावफ्रा मुंख्लं जालांनाय बिसोरनि मुङाव मोनसे मेम'रियेल टम बा मेम'रियेल मोनसे पार्क गायसननायनि जितु बिटिआर गभर्नमेन्टआ थांखि लादोंमोन आरो बे खामानिया अलरेडि अनगयिंआव दंबाय थायो बा सोलिबाय थादोंमोन बे प्रसेसा। दा बेखौ दानि बिटिसि गभर्नमेन्ट जाय बिपिएफ गभर्नमेन्टनि एमसिएलए दिगन्त गयारि बिथाङा बे खामानिया बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङाव जितु मेम'रियेल जितु पार्क बानायनो नागिरनाय बे खामानिया इलिगेल होननानै बिथाङा बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै मोनसे लेटार जा बिटिसि गभर्नमेन्टनिसिम बिथाङा दैथायहरदों। दा बेखौ माने इलिगेल मावनाय जादों होननानै। थ' एक्सुवेलि बे बाथ्राया एसे साननो गोनां जितु गावनिनो हारिनि थामोनथाखौ रैखा खालामनो बा मोनसे गावनि नांगौखौ बा गावनि मोन्थायखौ डिमान्ड खालामबोनानै रुंसारि जालांनायाव बै मुंख्लंफोरनि मुङाव मोनसे मेम'रियेल जारिमिनारि मोनसे अन्थाइ खाम्फा बा जारिमिन माने लुफुंना गालांनायाथ' बे माने इलिगेल मालाबाबो जानो हाया। बे बाथ्राखौ एसे साननो गोनां जाहैबाय आरो। थ' दिगन्त गयारिया मा साननानै बेखौ माने इलिगेल होननानै बिटिसि गभर्नमेन्टनिसिम बेखौ केन्सेल खालामनांगौ बे बाथ्राखौ मा होननानै सानखो बेखौ मोनथिला आरो रायजो राजाफ्रासो बेखौ बिजिरनो हासिगोन। थ' नेक्स्ट आरो थांनाय बिटिआर गभर्नमेन्टनि इउपिपिएल सरकारनि जितु मोनसे स्किम दंमोन जाय बिथांमोना एपिएससि इउपिएससि फरायनो गोसो बा रां रुफा गैयिनि थाखाय बिथांमोना कचिं लानो हाया। दा सुपार 50 होननानै मोनसे कचिं बिथांमोना मुं दोनदोंमोन जाय जोंनि बर'नि बिफा बड'फानि मुङाव बिथांमोना बे कचिंखौ माने सुपार 50 होननानै दोनदोंमोन। दा बेखौबो सोलायनानै बिपिएफ गभर्नमेन्टआ दायो फ्रि रेसिडेन्टियेल कचिं इन्जिनियारिं होननानै बिथांमोना गोदान मुं दोननाय जाबाय आरो। थ' बियो माने सुपार 50 बा सुपार 100आनो जा जेयानो जा बड'फानि मुंखौ लानानै बेहाय मोनसे स्किम बनायनायाथ' बे गोरोन्थि नङामोन। थ' बड'फाया जाहैबाय जोंनि बर'निनो बिफा जायखौ फादार्स अफ बड' होननानै बुङो। दा बे माने जाय सोरखारा फैयो बेनो गावनि गोहोआव थायो नालाय बेनो उल्था फाल्था खालामो आरो बेखौ माने जेबो बुजिनो हाला। बेखौ नोंथांमोनासो फोरमायनो हासिगोन। थ' नेक्स्ट आपडेट जाय बिथांमोना मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों। थ' बे एसटि डिमान्ड खालामनायखौ लानानै सिगाङावनो जाय आसामनि सिएम मामाया माने रोखा रोखा माखासे बाथ्रा बुंदों आरो बिनि जितु सलुसन बियो फैबाय थानाय नभेम्बरनि 25 तारिखआवनो जानो थांगासिनो। थ' थारैनो जुदि होमारगोन नामा बे जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बा सिडुल ट्राइबफोर जाय ट्राइबेल माहारि बिसोरनि गेजेराव बा रायजोफोरनि गेजेराव गिखांनाय मोनसे जादों आरो। थ' सिगाङाव नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायगिरदों। ছয় জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণত চৰকাৰে আপত্তি কৰা নাই। বড়ো, ৰাভা, মিচিং, সোণোৱাল কছাৰী, ঠেঙাল কছাৰী, শৰণীয়া কছাৰী তেখেতসকলে আপত্তি কৰিছে, চৰকাৰে আপত্তি কৰা নাই। আপত্তি কৰা মানুহ আমাৰ ভিতৰতে CC2 বুলি যিটো সংগঠন আছে ৰাভা, বড়ো, মিচিং, তিৱা, আমাৰ সোণোৱাল কছাৰী, ঠেঙাল কছাৰী, মেছ কছাৰী
তেওঁলোকে আপত্তি কৰিছে, ইয়াত বিজেপি আপত্তি কৰা নাই। সেইকাৰণে দুইটা ফৰ আৰু এগেইনষ্ট দুইটাকে মাতি আনি আমি বহুতবাৰ মিটিং কৰিছোঁ। কংগ্ৰেছে এটা সিদ্ধান্ত ল'লে বিধানসভাত, যেতিয়ালৈকে বড়ো ৰাভাই ক্লিয়াৰেন্স নিদিয়ে আপোনালোকে কৰিব নোৱাৰে। এই কথাবোৰ ৰাইজে নাজানে। নৱেম্বৰত কথাবিলাক আমি উলিয়াই দিম। টংক বাহাদুৰ ৰয় স্পীকাৰ আছিল, তেওঁৰ চহী আছে যে কোনো জনজাতিৰ ক্ষতি নোহোৱাকৈ কৰিব লাগিব। এতিয়া সেইটো ফৰ্মুলাটো মই কেনেকৈ উলিয়াওঁ? যদি টি ট্ৰাইব ST হয়, আহোম ST হয়, বড়ো মানুহবিলাক বা আমাৰ মিচিং মানুহবিলাকে কৈছে আমাৰ ক্ষতি হ'ব। ক্ষতি নোহোৱাকৈ কেনেকৈ কৰিম? এটা ফৰ্মুলা লাগিব। ফৰ্মুলাটো আমি বিচাৰি চাৰিটা জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত আমি সফল হৈছোঁ। দুটা জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত এতিয়াও আমি সফল হ'ব পৰা নাই। কংগ্ৰেছে যদি পাকটো লগাই থৈ নগ'লহেঁতেন আজি আমি কষ্ট নাপালোহেঁতেন। সেইকাৰণে এই কথাবোৰ আপোনালোকেও নাজানে। এনেকৈ সুধি দিয়ে যেন 6টা জনগোষ্ঠী কোনোবাই নিজে কৰা নাই। আমি নকৰা নহয়, কৰিব খুজিলে কিয় কৰিলে বুলি অসমত আন্দোলন কৰা আৰু মানুহ বেছি ৰখি আছে। এতিয়া আমিতো কাজিয়া সৃষ্টি কৰিব নোৱাৰোঁ। গতিকে মিলা মিছা মৰম চেনেহৰ মাজেৰে 4টা জনগোষ্ঠীক আমি সমাধান কৰিছোঁ, দুটাক কৰিব পৰা নাই। আলোচনা চলি আছে। নৱেম্বৰৰ ভিতৰত আমি বিধানসভাত প্ৰস্তাৱ দিম। 10 বছৰ নাই, প্ৰায় 20-25 বছৰ লাগে মানুহৰ মাজত মিল কৰোঁতে। এনেকৈ এইটো কি দলং বনোৱা কাম নহয় নহয়, মানুহৰ মন জোৰা লগোৱা। দুটা জাতি উপজাতিৰ মাজত মিলন কৰা। BTCত আপোনালোক থাকে, কিমান টান আপোনালোকে নিজেই জানে। আজিলৈকে শৰণীয়া কছাৰী আৰু বড়ো কছাৰীৰ মাজতে মিলন হোৱা নাই, অথচ দুইটাই জনজাতীয়। পূৰ্বৰ চৰকাৰৰ ছাৰ এখন কমিটি গঠন কৰি দিয়া আছিল জনজাতিকৰণ কৰা। তেওঁলোকে এটাই ৰিপৰ্ট দিছিলে যে কাকো ক্ষতি নোহোৱাকৈ জনজাতি কৰিব লাগে। তেওঁলোকে খেলাটো খেলি থৈ গ'ল। আৰু যোৱাবাৰটোতো আমি বহুত কৰিলোঁ। সংসদলৈকে বিলখনটো আনিলোৱে, বিজেপিয়েহে আগবঢ়াই দিলে। এতিয়া যদি 6 জনগোষ্ঠীয়ে কাৰোবাক বয়কট কৰিব লাগে, কংগ্ৰেছক বয়কট কৰিব লাগে। যিমানখিনি কৰিলে সংসদলৈকে বিল কোনে আনিলে? কেবিনেটত কোনে অনুমোদন কৰিলে? যি কৰিলেতো অকল বিজেপিয়ে কৰিলে। হ'ব পাৰে আমি 100 কৰিব পৰা নাই, 80টো আমি কৰিছোঁ। थारैनो नोंथांमोना बुजिबाय CM मामाया मा फोरमायदों। दा बियो सिगाङाव बिथाङा बुंखादोंमोन। दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला जाय मोनद' हारिया ST बिबाय थादों, ST डिमान्ड खालामबाय थादों, स' बैसोरखौ सरकारनिफ्राय जेबो बाधा होआखै बा सरकारा बिसोरनि एगेन्स्टआव मालाबाबो खालामाखै होननानै। थ' BJP गभर्नमेन्टआबो बिसोरखौ बाधा होआखै। स' बिसोरखौ सापर्टसो होदों बा बिथांमोननो मोननायनि थाखाय खामानिसो मावदों बा बिथांमोननो होनोसो सरकारा नागिरबाय थादों। नाथाय बेखौ सोर बाधा होदों होनोब्ला जायफ्रा बर' हारिफोर दङ, जायफोरा ट्राइबेल माहारिफोर दङ, बर', गार', राभा, मिसिं, टिवा, हाजं, देउरि, बिसोर गासै 14टा जायफोरा ट्राइबेल माहारिफोर दङ, बै ट्राइबेल माहारिफ्रासो बैसोरखौ हेंथा होदों। जुदि बैसोर हेंथा होआब्ला ST खौ सरकारा मालाबानो होखांसिगौमोन। दा CM मामानि बुंनाय बायदिब्ला बाथ्राया बे रोखा जादों आरो। दा बेखौ लानानैनो जाय दा मोनद' हारिया ST डिमान्ड खालामबाय थादों, बिसोरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों थारैनो मोनथारसिगोन होननानै बिथांमोना आसा आफसुस खालामनानै दंबाय थायो। दा बेखायनो बिथांमोना खुद्रिसारनाया गोख्रों स्ट्रंलि खुद्रिसारदों। दा बिथाङानो बुंखादों। आरो अलरेडि जोंनि BTC गभर्नमेन्टनिफ्रायबो 2016आवनो बिथांमोननो जितु ST मर्यादा मोननायनि गोदान ST थिसनजानायनि जितु NOC खौ बिथांमोना सिगाङावनो हरखांबाय। आरो गोनां जायोब्ला BTC गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ माने आरो गोदानसो हरबावगोन। बे बाथ्राखौ जोंनि BTC गभर्नमेन्टनिफ्रायबो अलरेडि बुंखाबाय। अब्ला साननानै नायदो, जोंनि जितु BTC गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआबो आरो बेहाय मोनसे बाथ्राखौबो नोंथांमोना साननांगोन, जितु भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बे बाथ्राखौ जेब्ला 21 बा बे इलेक्शननि समाव बिथाङा बुंदोंमोन जे मोनद' हारिनो ST होनायनि थाखाय सरकारा अलरेडि खामानि मावबाय थादों, बेखौ होनाय जागोन होननानै मदि बिथाङाबो बुंखादोंमोन। अब्ला नोंथांमोना सानदो बिनि एगेन्स्टआ सोर जाना दङ? जायफोरा CC2आ, जाय 14टा
ट्राइबेल माहारिनि जाय आफादफोरा दानानै लानाय मोनसे CC2 मोन 26 आफादफोरा दानानै लानाय CC2 बै CC2यासो बिथांमोनखौ हेंथा होदों बादा खालामदों होननानै सोरखारनिफ्राय माने डाइरेक्टलि बिथांमोना बे बाथ्राखौ फोरमायना होदो आरो थ' अब्ला जोङो रायजोफ्रा साननांगोन दिनै जोंनि BTC गभर्नमेन्टनिफ्रायबो बेखौ अलरेडि होनो थियारि जाखाबाय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो होनो थाखाय थियारिखा आरो इन्डियान गभर्नमेन्टआबो बेखौ माने होनो थियारिखा आरो बेयाव कुइसन मोनसे जादों बे संबिधान मतेसो थांगोन होननानै संबिधानाव बेफोरबायदि लिरनाय गैया होननानै आरो नैबे बाथ्राखौबो साननांगोन जे संबिधाना बा हारसिंनो उजिबोजानाय बे मोनसे जिराद नङा संबिधानखौ मानसियासो बनायदों मानसियानो दानाय मानसियानो सोरजिनाय मानसियानो लिरनाय बे मानसि लिरनाया गोसो जायोब्ला बेखौ सोलाय सोल' खालामनो हायो मानसिया जेखौ खालामनो हायो माखौ खालामनो हायो माखौ खालामनो हाया बेयाव गैयाब्लाबो मानसियानो सोरजिनाय दङब्लाबो मानसियानो सोरजिनाय बेखायनो मानसिया जि खालामनो गोसो बा गभर्नमेन्टआनो खालामनाय गभर्नमेन्टनि रुल गभर्नमेन्टआ जि खालामनो गोसो बेखौ खालामनो हायो बे हारसिंनो उजिबोखानाय मोनसे संबिधाना बेबायदि मोनसे नङा बे जेखौ गोसो जायो मानसियानो खालामनो हायो दा अब्ला नोंथांमोना नैबे बाथ्राखौ सानदो संबिधान गैयाब्लाबो जुदि बिथांमोननो होथारनांगौब्ला बिथांमोना थिसननो हागौ आरो मोनसे थांखिया जाहैदों बिथांमोना जितु गभर्नमेन्ट जोंनि आसाम गभर्नमेन्टआबो मोनसे थांखि लानानै दंखायो 2026आव इलेक्सन देरहानाया एसेबां गोरलै नंला दिनै कंग्रेस पार्टियाबो स्ट्रंलि नाजागासिनो दङ दानिफ्रायनो गोबाव समनिफ्राय नाजाबोगासिनो बेखायनो आसाम गभर्नमेन्टआबो गिनाय दङ जितु BJP सरकार गैयाब्ला मा जागोन दा बेखायनो बिथांमोना होनोबो हागौ बा माबा मोनसे सलुसनखौ बिथांमोना लाबोथारगोन आरो नैबे फैबाय थानाय 25 तारिखआव बिनि सलुसना जाथारगोन आरो थ' बांद्राय बाथ्रा बुंला बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगो